गाइस आंथ' नोंथांमोननो खिन्थाखाबाय दे जों गामियाव मा गेलेनाय जादों मा गेलेनाय जायाखै थिग बेबायदिनो दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव जोंनियाव हारिमुआरि बादायलायनाय जागोन बे हारिमु बादायलायनायाव आंबो दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों थ' मेथाइआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन बेनिखायनो नोंथांमोना प्लिज अननानै भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो लोगोसे आं बे बादायलायनायाव बान्था मोनाब्लाबो जेबो दुखुखौ मोनगोन जेब्ला नोंथांमोना दिनै आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबासो बेनिखायनो नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै 50,000 साबस्क्राइबार खालामोथार अननानै प्लिज आरो 50,000 साबस्क्राइबार जायोब्ला आं नोंथांमोननोसो बान्थाखौ होगोन आरो स' दानिया फैदो लोगोफोर आंनि मेथाइ खननायखौ नायदोनि र' लोगोफोर बे आं नङाथ' आंनिया एबारसो मेथाइ खननायदों मेथाइ दायो जाथ'वाखै एसे प्रब्लेम जादोंमोन एक्चुवेलि बेबायदिनो मागोनि समाव बयबो रंजानांगौ जों दिनै गामियाव थायाब्लाबो गामिनि जि परिबेस बेखौ एसे गोजोन होनो थाखाय बा गामिनि रायजो राजाजों रंजाफानो थाखायनो जों दिनै बेयाव फैदों जा गामियाव सोरबा गोजानाव थायो होननानै लाजिनानै थानाङा गावखौनो गिदिर साननानै लानाङा गामिनि रायजो राजाजों बयबो गोरोबनानै बेबायदि खौसेयै रंजानांगौ होननानै आं बयखौबो खावलायो रेडि बिफाङाव बानानै गां फुजा फुजा जुगुगु जुगुगु दाउथु गादों
रोजा रोजा साबायखर थाबाय दामग्रा दामग्रा बिथांमोननिसिमबो जोबोद मोजांनो दामनानै जे आंनि मेथाइखौ एसेब्लाबो गोजोनग्लाय होनायनि थाखाय थ' थेंक इउ होनबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ